नोंनि गथ'आ दिनै सासे गोदोर फिसाया एग्जाम लिरनो गोनां दंथारो बिनि फिउचारखौ नों नाहर बिमा नों जेराव दं फैफिन खुलुमबाय लोगोफोर बयखौबो फिन खनसे गुड बड'लेण्ड चेनेलाव बरायबाय लोगोफोर बे स्क्रिनाव नुनाय आइजोआ थांनाय मेनि 22 तारिखआव गामि खाथिनि बा बबेबा न'खराव दाबसे न'खराव थांनो होननानै थांदोंमोन बै खालिनिफ्रायनो न' फारसे फैफिनासै आरो बेहा सानै गथ' दङ सासेया 15 बोसोर बैसोनि आरो सासेया 5 बोसोरनि हिनजावसा गोजा होननानै फोरमायदों बिथांनि फिसाया आरो बे स्क्रिनाव नुनाय आइजोनि हौवाजोंबो आं क्लियारलि डिटेल्सफोरखौ सोंहरदों बोरै जानाय जाथायनि सायाव आं फन खालामनानै आं बिथांनि जे फिसायजों जे गारनानै गालांजानाय बिथांजों आं माखासे बाथ्राफोरखौ सोंहरदों बोरै जानायमोन जाथाया दा बिथाङा बुंनाय बायदिब्ला न'खराव माने इसिबां गिदिर जाथायबो जायाखै बा नांलायनायालाय एसे एनै बानलु संख्रिनियालाय जाखायो संसार जानायाव होननानै बिदि बुंदों दा बिथाङा ओरैबायदि दुखु माने दासिमबो बिनि खबरखौ मोनाखै आरो मिथिनायाव बिथाङा जाय आइजोआ खारदों बियो बिनि आखायाव मबाइलबो गैया होननानै हौवाया फोरमायदों आरो हौवाया राहा गैयैयाव मिडियाखौ लिंहरनानै मिडियानि गेजेरजों रुखु गाबनानै खावलायदों जा न'आव फैफिन बा अनहरफिन दा बबेयाव थायो बबेयाव दङ खौरां हर गोबां माने गाबै खावलायदों आरो लोगोफोर आं नोंथांमोननो भिडिअ क्लिपखौ दिन्थिगोन स' नोंथांमोना गासैबो बुजिलांगोन आंनि पानिसिलि गामिया धुपगुरि थाइगिरबारि आंनि हिन्जावा थांनाय 22 तारिख थांनाय मे दाननि 22 तारिख खालिनो दाबसे गामियाव गामिनि न'खरसेनाव थांनो होननानै थांदोंमोन बेयो दिनैसिमलागि न' फारसे फैफिनाखै आं बहुद नागिरै आङो दिनै ओरैबायदि नागिरबाय दासिमबो आं मोननो थाङाखै बिनि खौरां न'आवथ' बिदि जेन'का दावरावलाय जायाखैमोन एसे सिगाङाव जेनेबा एसे एनैयाथ' संसार जानायाव जाखायो आं जाया होनना संसार जानायावलाय एसे बेबायदिलाय गोबां जायाखै आरो बेनिफ्राय बै दिननिफ्रायनो थांनाय दिनैसिमलागि गैया आं बेखायनो नायगिरि सुबुंफोरनिसिम आङो आंनि न'खरनि आंनि हिन्जाव बिसि सनालि बर'खौ बहाबा नुसनबायदोंब्ला बहाबा नुबाय बायदोंब्ला आंनि नैबे स्क्रिनाव होनाय नाम्बाराव जे फन खालामना खोन्थाहरनो आङो रादाब नायगिरिफोरखौ खुलुमहरो नोंनि गथ'आ दिनै सासे गोदोर फिसाया एग्जाम लिरनो गोनां दंथारो बिनि फिउचारखौ नों नाहर बिमा नों जेराव दं फैफिन आरो अबेबा कम्पानिफोराव दंब्ला आं खामानि मावदों होननानै आंखौ दिनै खनसेबाबो फन हर आं मिथिगौ नोंनि आखायाव फन गैया अब्लाबो नों सोरनिबा लोगोफोरनि दंब्लाबो खनसेब्लाबो फन हर सानफ्रोमबो गथ'आ सोङो आंना उन्दैया आइया माला फैगोननो बाबा आइया माला फैगोननो होनना बुङो आं बुङो बिमा आलासि जानो थांदों आइया फैगोन होनना बुङो आं फुङावबो नागिरो आइया फैबाय होननानै सोङो आं मा बुंगोन जायो बिमा नों अननानै फैफिन बिमा प्लिज अननानै फैफिन बिमा नोङो आं बड'लेण्ड रादाब नायगिरि सुबुंफोरखौ आं नोंसोरखौ खुलुमहरो अबावबा नुदोंब्ला आंनो आंनि बे होनाय नाम्बाराव आंनो खनसेब्लाबो फन हर आं नोंसोरनो आंनि थाखाय आंनि न'खरखौ गोजोन खालामगोन होननानै अबावबा खनायाव दङब्लाबो नुदोंब्ला आंनो खनसेब्लाबो खोन्थाहर नोंसोर आं बड'लेण्ड रादाब नायगिरि सुबुंफोरखौ आं खुलुमहरो खनसेब्लाबो नोङो फन हरनानै आंनि न'खरखौ नोंसोरनि मददावनो गोजोन जाफिनथोंसै आंनि न'खरा दा बेफोरबायदि मानो जानांगौ गोबां मानसिफोरा गथ' गैयिनि थाखाय ओरैबायदि गाबै माने गाबब्लाबो आगोर मोना हांमा सुरि थानो गोनां जायो नोंसाथ' सानै गाहाम हिनजावसा आरो सासे देरगुनाय 15 बोसोर जालायबाय आरो बेबो फैबाय थानाय मेट्रिक आनजादाव मेट्रिक होनो थाखाय थियारि जाबाय नै दा क्लास 10 फरायबाय थादों फैबाय थानाय मेट्रिक
बा मेट्रिक आनजादखौ होनो गोनांसै। दा बेखौनो जुदि नों गारनानै खारोब्ला मा जानांगौ? आरो गथ'फोरखौ लानानैसो बिमा बिफानि मिजिङा। गथ'फ्रा देरनानै रोखा राखा जायोब्ला, लेखा गोरों जायोब्ला फिउचाराव मा जाहैगोन? हयथ' बियो खाफाला गेवोब्ला सासे साख्रिआवलाबो जाहैनो हागौ, बा सासे मोजां मानसि बा मुंदांखा मानसिबो जाहैनो हागौ खाफालफ्रा गेवहैयोब्ला। दा बेफोरखौ मिजिं लानानैसो गथ' गथायफोरखौ लानाय जायो, बा न'खर सोलिनायाव गथ'फोरखौ नांगौ जायो। अब्ला नों बेफोरबायदि इसिबां देरखानाय गथ'खौ गारना खारनानै मा मुलाम्फा मोनखो? खावलायदों, जुदि नोङो ससियेल मिडियाखौ नुदों, ससियेल मिडियानि गेजेरजों नुदोंब्ला अननानै प्लिज नोङो न' फारसे गोसोखांनानै न'खरखौ गोसोखांनानै फैफिन। आरो न'खौ गोसोखाङाखैब्लाबो नोंनि गथ' गथायखौ गोसोखांनांगोन नोङो। गोसोखांनानैब्लाबो नोङो न' फारसे एसेब्लाबो खबर लाहरनांगौमोन। नोंहा जुदि हौवानि सायाव अननाय गैयाब्लाबो गथ'फोरखौबोथ' नों अननांगोन ना। बेखायनो नों जेरावखि थाया मानो नुदोंब्ला, आरो आं खावलायदों जेसेबांखिनि इउटुबारफोर दङ बा फेसबुक पेज सालायग्राफोर दङ, नोंथांमोना जेसेबां हायो बे भिडिअखौ, बिथांनि भिडिअ क्लिप दङ बेखौ हाजासे शेयार खालाम, बिनि सायाव भिडिअ खालाम। बे भाइरालखौ नुनानै बिथांनि गोसोआ एसेबाबो सोलायनो हागौ, बा बिथांनि भाइराल भिडिअखौ नुनानै सोरबा नुसुनाय मानसियाबोथ' खौरांफोर हरनो हागौ ना। बेखायनो आं खावलायदों जेसेबांखिनि इउटुबारफोर दङ बा जेसेबांखिनि ससियेल मिडिया बाहायग्रा, नोंथांमोनाबो बे भिडिअखौ शेयार खालामना हो, जाहाथे बिथाङा नुनानै गावनि न' फारसे गथ' गथायखौ गोसोखांनानै खौरां हरो बा फैफिनो। आं बेखौनो खावलायदों। थ' लोगोफोर, बांद्राय गोबाव खालामला, आं बिनि फिसायजों, बे आइजो खारजानाय, बेजों आं बिथांनिफ्राय माखासे बाथ्राखौ सोंनानैसो आं दिनै बे भिडिअखौ होनाय जादों। स'